माता की भारत माता की भारत माता की वंदे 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 सुनो त्रिपुरालैंड नो सेगै त्रिपुरा मथा जे एनजीओ पार्टी एनजीओ नि दंगनि तिनि त्रिपुरा मथांनि पार्टी इनखा पार्टी नै एडिसियो कॉन्टेस्ट खायखा कॉन्टेस्ट खायै तामनो इशू खायखा ग्रेटर त्रिपुरालैंड त्रिपुरालैंड जुदि न बखाबा सिसानो गे त्रिपुरालैंड दंगनि सानकुमो आईपीटी दंगनि सानकुमो किन्तु तिनि ताङै बरक त्रिपुरा मथा नै पार्टी केटा खायै सानखाबा जों सायमानो जे त्रिपुरा मथा तामनि बागै इनखा ए आईपीएफ तिरंनि नासिमुंनो बानसाल खान्यानि जे बररक हा सानाय हा तुकिरिसा रेडि होनि सानाय रक्सा तिनिखे बखा बय गेटा त्रिपुरालैंड होनि चिरिक दङ जों जे फ्रो त्रिपुरालैंड सानो आफुरो बरक सावो ए त्रिपुरा सारा लैंड सानाय र जत हा चे त्रिपुरानि लैंड आबनो तै बर हा तुकिरिसा ना तिनि गेटा त्रिपुरानि सानो ए मात्र अर सुदु चक्रान्त षড়যন্ত্র सिनिसे ए क्षमता लुप खान्यानि बागैसे ए तिना आईपीएफ ति एडिसि फाइमालिया त्रिपुरा मथा हाके काहाम को सब फाइके त्रिपुरा मथा ए जे सीपीएन 25 बছর सानै र तिनि जत विलेज कमिटी नाइ नाइ बरंग बरक साइतु ए 2021 एडिसि निर्वाचननि परे बरंगनि नक्तांखा तीन रक्तांखा राबार खोगि रेजाखा पक्षीओ आहानि बिथि रेजाखा बरंग बुखा तो खाबो बाद न बिनि पक्षीओ बिथिरु आनो पचिन्त फियोगिया आइके त्रिपुरा साननि बागै काहाम खैमाने जे बरंगनि दुगाननि माइरुम नकनि माइरुमो पेट्रोल पर्यन्त साक्लाय सारि रेखा आं व्यक्तिगत हिसाबै आं बुवाग्राना हामजागौ सब हामजे तंबा बुवाग्रा जतनि न बीजेपी नि बुवाग्रा आईपीएफ नि बुवाग्रा त्रिपुरा मथानि बुवाग्रा वानजि बसननि बुवाग्रा मुसलमाननि बुवाग्रा बसिनि बुवाग्रा किन्तु आं व्यक्तिगत हिसाबै आं त्रिपुरा मथानो साजगै मालिया ए त्रिपुरा मथा बाय ए आईपीएफ नि थानानि बागै गोबां दिन रंखा थाबो थाइया हाइकेबो खाया ए अमनि कारणे आं आईपीएफ नो त्रिपुरा आईपीएफ नि मीटिंग आं प्रतिबाद खायखा किन्तु आफुताम खायखा न आईपीएफ नि बहिसर खाय रहका नर सैमान क्लियर के आना सासन खायखा कबि कक सानाय आईपीएफ ति पार्टी तंगि मैया कबि कक सानाय त्रिपुरा मथा पार्टी तंगमांगला ए त्रिपुरा मथा 2023 नि परे सुर मारनि खानाय आं काहाम के सैमानो त्रिपुरा मथानि बिसिंनि खबर आं काहाम के सैमानो तागु स्टेट कमिटी खायमिया एक पार्टी ताबो स्टेट कमिटी खाइमिया सेंट्रल कमिटी वाई टेप सनामै वाई टेप रंगयागो क्षमता रगोय पार्टी चालगो तिने आं साइमानो ए मानदे हाइजागो आं तिन जॉइन खाइनाय तिने कुनो परमिशन करै तिने अर मानदे हायै एकटा षড়যন্ত্র बरंनो सिकिरिओ स्लोगानओ पाताल कुना गो बैक जोंबो तो आईपीएफ ति खायै जों साम खायखेबले जों केबना आम तिखा खाया आईपीएफ ति माननाय मीटिंग खाइने जों जागारिया आईपीएफ ति मीटिंग खाइमिया परमिशन ना पुलिस परमिशन फायो बुलाया हनै किन्तु बुलाय तकलायै बर केमनो बुट दिया ए आईपीएफ नि आने एक्सपिरियेंस दंगो आईपीएफ नि समयबो किछु संख्यक बरक चिन पार्टी हाबै एकदम 2 नम्बर बिभ्रान्तमूलक एकदम गुनगुल खायखा ए गुनगुल चिनि नलेज करै खायखा अबनि बागै लुकुरक जोंनो 2021 आईपीएफ नि बुट दिया ए म हायकेनो 2023 ए त्रिपुरा मथानो ए त्रिपुरा सा लुकुरक केबो बुट दिला